खुलुमबाय आंनि दालिमि जि चेनेलाव फिन खेबसे बयखौ बरायबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय महिला उद्यमिता अभियान आसनि एबा 10,000 फर्म फिलआप खालामनायखौ दिनै पन्सायतआव लानाय जादों। बेयाव थागोन NRLM अफिसनि बिसि सारमोन आरो लोगोसे ब्रिका चौकी, पशु चौकी, कृषि चौकी, CRPF बायदोंमोन। गासिबो नुजाथिफैदों आरो लोगोसे नै बिअनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहाबो थाफानानै जायैफोरखौ सुद्रायदों। बेखौनो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुबाय थादों आरो बे फर्मखौ CLF अफिसाव लांनाय जागोन। फर्म जमा फैदों दिनै। मोजाङै चेकिं खालामदो बायद'मोन, मोजाङै। কেনেকুৱা ফিল আপ কৰাবিলাক? ঠিকে আছে, চব ঠিকে ন বাইদেউ? একেবাৰে মজা। ভাগৰি গৈছো, একদম ভাগৰি গৈছে। সেইটো তোমালোকৰ ভিৰনে? নহয়, কি নাই? ৰানচাং আমাৰ নহয়, আমাৰতো চেৰা। टोटेल केइटा गोट? 11टा गोट न? ক'ত জমা ল'ব এইটো? CLF অফিচত।